हामबाय आं बेटसिबा देबरमा इकफा यूनिट नि TISF नि जॉइंट कन्वेनर तै आंनो मिथानि कबकना मुचुंगो बुबाग्रा बाय चंगजाक ऑफ फाइनाय 12th of November जों मास गैदरिंग जत स्टूडेंट्स रक बुबाग्रा नि सपोर्ट नङै बाजानाय तै अ मेलेंजार नि वासो बाय 9 निमसिंगै नरक फाइसक बायबायदि जों आजागानि थाखाय रैली खायनाय आस्तबलो जों गैदरिंग खायबायनाय आबोनि बागै आं जत ब्रैलावनो बो कयना मुचुंगो जों पालखे अंखना नांगौ आबोनि बागै नरक जत न नायथतो के नंनि ट्रेडिशनल नारकनानि बागै नंनि कल्चरल ड्रेस कानि भाबिना बागै नायथतो के हामबाय बाय मीडिया रनो हरो फाइमा बागै संतिनि प्रेस मिट खाइमान का आइतिसे जे 12 तारिख गेटा त्रिपोलन्टी जों स्टुडेन्ट नबो बुवागान लगेरनाय हिनि जोंरो तिनि प्रेस मिट खाइमाय जोंरो प्रेस मिट खाना थांगागाय आरो जों आगरतला सब डिविजन होते खायका तांगा आगरतला से आसबल ग्राउंड संना काबा जों आगरतला सब डिविजन PIC बिसिनि जों कायसा हिनि प्रेस मिट मा खायो कारण काय जों आरो गोबां स्टुडेन्ट ननो सावो जे जोंबो फायि थांसा खाय बुवागान पाल खाय लगेरलायनाय गां जों तिनि कुमुलुं सब डिविजन विशालगढ़ सब डिविजन जिरानिया सब डिविजन जम्पुजर सब डिविजन ते आगरतला सब डिविजन जों फुल्ली सापर्ट खायो गेटा टेबलनो सापर्ट खायनाय इनके आबोन बागैनो जों जत स्टुडेन्ट ननो आगरतला तङै फरायनाय रनो आं रिंहरो बाय तै कबगो फायदि जों जत थांसा खाय बुवागान लगेरनाय 12 तारिख मास गैदरिंग जों जत स्टुडेन्ट ननो आं कयो जों 9 तारिख बिसिङो मानसनिबास गैदरिंग खायनाय जों मानसनिबास हतिनो लेरि खाय फाय आस्तबलो थांसां फायनाय जों जत आगरतला तङै फरायनाय तै परि थांनाय बा बायनि परि बा आगरतलानि हाक्सानि जे स्टुडेन्ट फायनाय जों जतन थावो मानसनिबास फायदि जों मानसनिबास हते गैदरिंग खायो मिसिल खायो जों आस्तबलो हाबनाय जों जतन थांसा खाय खरंति साना बागै जों तिनि ननो बाय कबगो तै प्रेस मिट मा खायो हामबाय इनके टाइम हिनके जों जरा जतन आं कबंनाय 9 तारिख बिसिङो आगरतला जे स्टुडेन्ट तंनाय रनो फायि मानसनिबास जों मानसनिबास जतन थांसा खाय सिनरो फ्लैग तंनाय जों जत TISF रक न सानाय कायसा साइटा संना बागै जे स्टुडेन्ट फाइनाल न फायि जों बाय गोरोङै कायसा साइटा जों जतन TISF नि फ्लैग तियै गैदरिंग हाबलायनाय जतन थांसा खाय कायसा साइटा संनाय जों स्टुडेन्ट सिमिनो आं रिक्वेस्ट खानाय आगरतलानि जे कलेजनि स्टुडेन्ट न फायि जों बाय थांसा खाय सामुं खाय बुवागान फुंनाय हेसिनि स्टुडेन्टनि पावर जों हामबाय।